Hello guys, yang दा बे समाव दंफैयो बावखुंग्रि हाजो खाथियाव जे जायगायाव फेस्टिभेल जागोन बे जायगायाव दंफैयो आं दा थारमाने 12, 13, 14 सानथामनि हाबाफारिनि प्रग्रामनि थाखाय दा फुरा प्रिपेयार जागासिनो ने खामानि मावनो सोलिगासिनो नोंथांमोननो बेखौ देखायनो नाजागोन आं नोंथांमोननो नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम हानायखिनि आं देखायलांनो सेस्था खालामगोन मेन पेन्डेल बियो पूरा गोसो होनानै मावगासिनो ओमफ्राय बेखौ 11 तारिखनि मोनायावनो कमप्लिट जाजोबनांगौ बे बुस्थुआ 12 तारिखनिफ्राय प्रग्राम नालाय नै साइडथिंबो दङ नै नैबे जाहैबाय हटेल बे टटेलि हटेल जालांजोबगोन बे गासिबो पूरा गोलावखा टटेलि बे हटेल जाजोबगोन मेन पेन्डेलनि जायगा बियो दा पेन्डेल सिङाव हाबगासिनो मेन पेन्डेलनि सिं बियो गुवार बानायखादों गिदिरनो जायगायाव नायलांबाय थाबानो जाबाय गोजौआव मोख्राफोर बायदि गाखो गाखो बानायगासिनो खाब थागासिनो गुवार बानायदों आरोना रोमै रोमै नुहुर खालामलायो बोसोराव खनसेल' फैयो बेनि थाखाय नोंथांमोना बयबो फुरथि खालामफैनो हागोन मेन पेन्डेलनि खिथु साइडआव मोनसे दै फिसा फैयो बावखुंग्रि हाजो झरनानिफ्राय फैनाय दै बे नोंथांमोन देखायनो सेस्था खालामोना नैबेनो दै फैनाय झरनानि दै फैनाय लामायाव नैबेहाय दालां बानायदों जोङो औवानि दालां बानायदों नै बेखौ फैनानै इन्जय लाफैनो हागोन नै दालाङा औवानि बिराद बुरिया थागद बानायदों सोमावबाबो मावनो नागिरला ओरै साइड साइडआव मानसि थाग्रा दङ नै मेन पेन्डेलनि साइडआव बियो खोला साइडजों औवानि दालां बानायदों फिसानो थारमाने दैखौ बारग्रा आरोना बे दालाङा नायलांनो हागोन नैबे झरनानि दैयानो ओइ बावखुंग्रि हाजोथिंनिफ्राय ओंखारबोयो बानायगासिनो आरोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर बे साइडआव दखान होजोब्बाय लोगोफोर बे सालबारि सिं नुयो बे सिं सिङाव दखान होजोब्बायबो